Good morning लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि अनजन बर' फेसबुक प्रफाइलनिफ्रायहाय गोसो गोरबोजों अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाग्रोबाय लोगोसे अनजन बर' इउटुब चेनेलनिफ्रायबो फिन नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायना लाहरनाय जाग्रोबाय आरोना लोगोफोर आं दा दुब्लियाव फैदों मा होनो सारि बिगाखौलाय आंथ' माइखौथ' गायना दोनबाय सारि बिगायाव लोगोसे गायना दोननानै मा जानो लोगोफोर एखेबारे माने गायना दोननाय हाया थारमाने रानथाब फानथाब जाना दङ आरो दै लोगोफोर नै नाय ओरै उफाय गैया लोगोफोर देग्लायनि बोथोरा माबायदि खालामखो फुरा रानथाबजोबखाबाय आरो दै लोगोफोर बेबायदि माने उफाय गैया अखाबो गैया सान्दुंल' सान्दुं अखाबो गैया बांखाबो गैया मा खालामगोन देग्लायनि बोथोरजों लोगोफोर दै थोबसि गैया आरोना रानथाबजोबखाना दङ आरो बेबायदि मा खालामबावनो देग्लायनि बोथोरखौ ओरै दं बे हायाव 2 बिगा आरो लोगोसे ओरै दङ 2 बिगा थ' गाया नङा गायसाबबायमोन गायनानैलाय मा जानो अखायासो गैया आरो दै गैया अखा गैया मा जागोन लोगोफोर ओरैथ' दै थोबसि गैखाया फुरा रानथाब फोनथाब जाना दंखायो ओरैहाय ओरै माने बिगासे दंमोन आरोना दिनैसो फैदों आं खेबसे हालेवना दोनदोंमोन आरोना बेकार फैसा आरो खरस ओरैबायदि आरो गुबुनफोरा गायनो हाबाय गोथौ माने हा जावना लानायफोरा गायजोब्बाय आरोना दा जोंफोरासो माने गायनो हायाखै आरो ओरैबायदि आरोना जोंफोरासो गायनो हायाखै आरो मा जाबावगोन गैला बे संसाराव गायनाय फुनाय जानो हानाय नंला बायदिसो नांबाय आं लोगोफोर ना बे संसाराव माइ गायनानै मोनजागौना आसा थानसै गैला मोनजानाय नंला बे लोगोफोर रानथाबनानै दं